आं मोनसे कनटेन्ट गोसोखांदों खुलुमो जेबो नङा जास्ट ओरैनो माने मोनसे आं साननायसो बियो जेबो नङा आंनि साननायखौसो आं होननो नागिरदों दै। थारमाने दा नै समा जोंहा बोथोरा नै फैगासिनो दं इलेकसन। दा बे बुस्थुआ जादों मा, सोरबा जुदि केन्डिडेटआ सोरबा लिडारा गावनि समस्थियाव खयथा गामि गोग्लैदों आरो बेसेबां जनसंखिया बा पपुलेसन दं बे जिनिसखौथ' बे मिथिखाथारो नङा होमबा? दा बेनि बेलायाव बियो माने होबाय थानांगौ 12 मास ओरै गुरलाबा गावनि खाबा नङा होमबा? गावनि मानसिखानो सोबाय थानांगौ आरो 12 मास गुरलाब। गुरलाबनि जुनैनो मानसिफ्रा माने माने थख्रा गरम जायोना, बैयाव थांनाय बैयाव फैनाय बैयाव थांनाय बैयाव फैलाय जायो। ओरैनो खावनै खावथामखा नालाय जेन'बा खोथाथे खोथा 20,000, 20,000आव देरहाग्रानावथ' 15,000आ थाखायो। बे 15,000 मानसिखौ बे सोबाय थानो हायोना, मानोना बे खानानै दोननाय बायदि जाखाबाय नालाय। जेब्लानाखि बिजाथि गोदान जाफिननांगौनि दानाय सम फैयो, अब्ला रायजो राजाफ्राथ' हख्राव हरगोन ना, उमुखखौनो हो उमुखखौनो हो। पार्टिनिफ्राय होनबाबोथ' जानाय नङा, रायजो राजाफ्रासो आसोल। औ बेनो आरो आंनि साननायसो दै, जेबो नङा बे जास्ट ओरैनो आंनि गोसोजों आं होननायदों। दुखु दा मोनलाय दै।